एफेक्टेड एरियानि जि कमिटि बे कमिटिया दिनै अरुणाचल गभर्नमेन्ट बा एयारपर्ट अथरिटी बिथांमोनखौ दिनै खेबबैसे नोंसिनि प्रब्लेम्सफोरखौ फोरमायखो? जोङो गिबियावनो बे जाथाया जानायनि सिगां जिहेतु जाथाया जाखागोन होननानै जों मिथिखानाय, बेनिखायनो गिबियावनो जों बे नैबे मेम'रेन्डामखौ जोङो लानानै फार्स्ट जोङो अरुणाचल पापुमपारे डिस्ट्रिक्टनि डिसिनो हैग्रोदों। डिसिनो होखांनायनि उनाव डिसिखौ जोङो डाइरेक्टलि लोगो मोनाखिसै, एडिसिनो जोङो होनानै फैनाय जादों। बेनिफ्राय बेवहाय खननैयानो जादों थांनाया, आरो बेवहाय होखांनानै जोङो मेलनि गेजेरजों एयारपर्ट अथरिटी अफ इन्डिया बिनि चेयारमेननोबो जोङो हरनाय जादों। अरुणाचलनि चिफ मिनिस्टारनो जोङो डिसिनि जुगेदिनो डिसिनि थ्रुयैनो जोङो बे कपिखौ मोनसे हरदोंमोन, आरो जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार बेयावबो होदों, आरो ओरैहाय जोंहा आसामनि डिसि बेनिफ्राय सिभिल एसडिअ बेवहाय गासैबो कपिफोरखौ जोङो होनानै दोनदों बे मेम'रेन्डामखौ। बे लास्टआव नैबेवहाय उनावहाय जोङो एयारपर्ट लुबाय थानाय जि कनस्ट्राक्सन कमिटिनि कनस्ट्राक्सन माबानि जिथुनि जिएम जेनेरेल मेनेजार, बे जेनेरेल मेनेजारखौ जोंनि कमिटिया लोगो हमहैखांबाय। लोगो हमहैनानै जोङो बेवहाय सावरायलायनाय जादोंमोन। सावरायनायाव नाथाय बिथांमोनहा गावसोरनि दायित्वआव जेबो लायाखै। बिथांमोनहा बुंदों चिफ सेक्रेटारिनाव थांनांगोन नोंथांमोना, डिसिखौ लोगो हमनांगोन, बेबायदि होननानै माने गावसोरनि दायखौ बारग'नो नाजादोंमोन। दा बेबायदि होननायाव जोंनि रायजो राजाया बेसेबां डिसिनाव थांबाय थानो हानो, बेसेबां चिफ सेक्रेटारिनाव लोगो हमहैबाय थानो हानो। बिथांमोनहा जुदि जोंनि नैबे कपिखौ मोननाय लोगो लोगो जुदि माबा मोनसे एक्सन लानायमोनब्ला दिनै जोंनि नैबे जाथाया जानाय नङामोन। दा बे जाथाय जानायाव दा दिनैसो जोङो नुनो मोनबाय, बा दिनैसो जोङो मिन्थिनो मोनबाय, बा बिसोरबो दिनै मिन्थिनो मोनबाय जे बे माने जाथाया गावसोरनि कनस्ट्राक्सन खालामनायनि जाउनावनो जे जाथाया जादों, दिनै बिसोरबो रोखा जाबाय। जोंनि बुंनायखौ हयथ' बिसोर फोथायाखैमोन जानो हागौ सिगाङाव, एबार खिन्थु फोथायनांसिगोन, आरो जोङो फिन बिथांमोनखौ लोगो हमनानैब्लाबो जोङो सावरायनांगोन। जुदिहाय जेबो फिननाय मोनाब्ला, आगोलावथ' फिननायखौ जों जेबो मोनखायासैनो, जुदि नै दा लोगो हमफिनबावनानैबो जुदि सावरायनानैबो जुदि जेबो फिननाय मोनाब्ला जोङो रायजो राजाखौ लानानै आन्दलन खालामनायनि अनगायै जोंहा जेबो उपाय थानाय नङा। जोङो माने गोख्रों आन्दलन खालामनांगोन। आन्दलननि गेजेरजोंनो जोङो जोंनि रायजो राजानि जि उसुबिदा, बे उसुबिदाखौ जों फोरमायनानै बिनि सुबिदाखौ बिथांमोनहा जोंनो होगोन ना होआ, आरो होयोब्ला बेसे गोबावजों होगोन। जोङो बेबायदि माने दुखु जारलानि गेजेराव थाबाय थानो जोंहा गोबां उसुबिदा जागोन। बे उसुबिदानि थाखायनो जोङो बे खामानिनि एरियायाव बिनि बाथ्राखौथ' जोङो जोबोद दुखुनांथाव। जोंनि ओनसोलाव बे हलंगि एयारपर्ट लुनायनि जाउनाव माखासे दैफोरखौ, फिसा फिसौ नालाफोरखौ मोननै दैमाजों फोनांनानै हरजोबनायाव, ज' खालामनानै हरनायाव गोबांथार जोंनाव खहा जाफैबाय। लामा, दालां आरो खेथि फोथार बायदिया माने सिलिंखार जालांजोब्बाय। दैबानाया ओरैबायदि माने फैदों, बे दैबानाजों माने गोबां मानसिनि दाउ, अमा, टेक्सि, लथा बायदिसिना माने जानो लोंनाय मुवा बेसाद बोखारस्लाबनो हायाखै आरो बुखारलांजाजोब्बाय। दा बेबायदि गोहोम खोख्लैजानाय गामिया ओरै हलंगि दैजों ब्रह्मपुर, सनापुर, मध्य सनापुर, एनसि सनापुर आरो एनसि सलंगि, राङाजान, बेखिनि गामिया माने हलंगि दैजों एफेक्टेड खालामजादों। आरो बिनि अनगायैबो जोंनि सनापुर बर' हाइ स्कुल आरो बेजों लोगोसे एनसि सलंगि एलपि स्कुल, बिसोरनि अबस्थाया माने गाज्रिथार। ओरैबायदि गाज्रि माने क्लासरुम सिङाव सिन्थाय गासैबो हाब्रु हाबजोब्बाय। दा बेफोरबायदि अबस्थायाव जाना दं। आरो नैरैहाय ककिला दैजों गोहोम खोख्लैजानाया जाबाय नैबे ककिला बालिगावनिफ्रायनो लानानै थाराइबारि, सनारिजान, हाइजेंबारि, मिलनपुर, हालदैबारि, थुरिबारि, बिजयपुर, सनाजुलि, धनपुर आरो ककिला माजगाव, ओरै नासेरबारि, बेखिनि गामिया माने फ्राय गासिबो लोमसाव जाजोब्बाय। न' बां माने थानो जायगा गैयै जाबाय। गुबुन माने राहा बारायाव बिसोरो थानो गोनां जादों। आरो बे समाव नोंथांमोना दिनै बिथांमोननि थाखाय दा बेबायदि अबस्थाखौ जोङो आगोलावनो नुखादोंमोन, बा जोङो माखासे बोसोनगिरि, माखासे सानसुमैफ्रा जोंनो खोन्थाखादोंमोन, आरो जोंबो साननानै मोनदांखादोंमोन बेखिनि अबस्थाया जाखागोन जोंनाव। मानो होनब्ला बे फिसा फिसौ नालाफोरखौ जिहेतु मोननैल' दैजों हगारहरोब्ला दैया जेसेबां जखानि फैनांगौमोन बिनि बांसिना फैखागोन। दा बिदि जानायनि जाउनाव दा बेखिनि जोङो जेंनाखौ नुजानांबाय। दा बे जेंनाखौ सुफुंनो थाखाय आङो अरुणाचल सरकार, आसाम सरकारजों लोगोसे भारत सरकारखौबो खावलायनो लुबैदों, जाहाथे जिखुनु
प्रजेक्टआनो नुवा मानो जिखुनु पाब्लिकनि थाखाय खामानि मावा मानो बे खामानिया पाब्लिकनि मोजांनियानो जानांगौ मोजांनि थाखाय जानांगौ दा खावसेथिं मोजां खावसेथिं गाज्रि जायोब्ला बियो जोंनि थाखाय जोबोद माने दुखुनांथाव बेनिखायनो जाखिनि रायजो राजाफ्रा खस्थ' भुगिनांबाय लस जाबाय बायदि रोखोमनि मुवा गोमा जाबाय आरो गायनाय हा माने खोबजाजोब्बाय बैफोरबायदिखौ जाहाथे अरुणाचल सरकार आसाम सरकार आरो इन्डिया सरकार भारत सरकार जाहाथे सावरायलायनायनि गेजेरजों बिनि माबा मोनसे बिहित बेबस्था लानानै बिनि समाधानखौ खालामनानै होयो आं बेखौ खावलायनो लुबैदों आरो जाहाथे बे खहा जाजानाय सुबुंफोरनो जाहाथे क्षतिपुरनखौ दिनैनि बे खौरां मेलाव नुजाफैनो हानाय बर' 360 बड'सा आर'नाइ इउनाइटेड निउज बड'लेण्ड रादाबनि खौरांगिरि रिपर्टार नोंथांमोन गिबि जोङो हलंगि एयारपर्ट एफेक्टेड भिलेज डेभेलपमेन्ट कमिटि जानानै नोंथांमोननिसिम जों जोंनि हामलायनायखौ जों बावहरग्रोबाय आरो दिनैनि दिनाव जोङो बे प्रेस मिट खुंनायनि मेन जाहोनानो जाबाय जे जोङो 1919 मायथाइयावनो जोङो मोनसे कमिटि दादोंमोन आरो बे कमिटिनि मुङानो जाबाय हलंगि एयारपर्ट एफेक्टेड भिलेज डेभेलपमेन्ट कमिटि होननानै जेलानोखि जोंनि बे हलंगियाव एयारपर्टखौ हलंगि ग्रीन एयारपर्टखौ लुजेनदोंमोन बे समावनो जों दादोंमोन आरो बे समाव जों सानखांदोंमोन लोगोसे माखासे सानसुमैगिरि बिथांमोननि बिथोन बायदियै बोसोन बायदियै जोंबो हमदांनो हादोंदि बेयाव एयारपर्टखौ लुनाय लोगो लोगो कनस्ट्राक्सन खालामनाय लोगो लोगो अरुणाचल साइडआव खालामनाय लोगो लोगो जोंनि आसाम आफां साइडआव जे माखासे एफेक्ट जागोन बे बाथ्राखौ माखासे सानसुमै बिथांमोना हमदांनो हादोंमोन आरो बे एफेक्ट जागोनखौ हमदांनानै कमिटिबो दाना होदोंमोन आरो बे कमिटिनि जुगेदि माखासे जोंनि मा जेंना जागोन बे जेंनाखौ सुस्रांनायनि माबा मोनसे राहाफोर मोनो खोमा होननानै मोनसे कमिटि दानाय जादों आरो थारैनो दिनै जोङो नुनो मोनबाय दा लुफुनाय समाव दिनै माखासे जेंनाया जायाखैना जामारगासिनो दं मोनसेनि उनाव मोनसे जेंना जागासिनो दङ दा बेखायनो जोङो गासै रायजो राजाफोरजों फोरमायनो सानो जोंहा मा दिनै जेंना नुजादों तो बाथ्राया जाहैबाय दिनै 1 नम्बर पॉइंट बे एयारपोर्टखौ लुनाय लोगो लोगो जोंहा बर'नि गिबि बर'नि हा 7 एकड़ हाया जोंहा थांग्रोदों अरुणाचलाव जोंनि आसाम साइडनि बर' फिसानि न'मोन 7 एकड़ हाया थांदों 6-7 घरसो मानसिया बाव रायजो जाना दंमोन बे हाखौ हगारना होनो गोनां जाबाय 1 नम्बर जाया होननानै कम्पेनसेसनखौ होदों होनाया अब्लाबो जों गिबि आसामनिफ्राय जों हाया थांग्रो जाबाय 2 नम्बर जोंहा दा बे जिहेतु 3-4 किलोमीटर गोलाव जे एयारपोर्ट लुदों बे 3-4 किलोमीटर गेजेराव जोंहा माखासे गोबां नाला बोहैबोयोमोन अरुणाचल साइडनिफ्राय दै नाला दंमोन आरो बे दै नालाफोरजों खाथि खालानि रायजोफ्रा आबाद मावनायनि मोनसे सुबिदा दंमोन जेरै सुनापुर नारेंगुरि राजपुर बेफोरबायदियाव आबाद मावोमोन बे नालाफोरजों खिन्थु दिनै बे नालाफ्रा दिनै ब्लकेट जाजोब्बाय जोंहा आरो बे नालाफोरखौ ब्लकेट खालामनानै दिनै हिलिफोर नाला सुकान नाला बेफोरखौ ककिला दैजों खावसे हगारहरदों देरनाय जाबाय आरो हलंगिया जेसेबां देरोमोन बेनि बांसिन दा देरग्रा एबा उसिफावग्रा जाबाय जायनि जाहोनाव दिनै ककिलायाव मोनसे जोंहा दालां नै दाख्लैबावसो दालाङाबो खुरखा जाबाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दा हान्था मेलानि थाखाय जोबोद उसुबिदा जानानै दं आरो जेरै हलंगिजों हगार हरनाय लोगो लोगो बे हलंगिनि माथावरियाबो बायनानै जोंहा दिनै ओरै माथावरि बायनानै बर' एलेकायाव दिनै हलंगि दैया जोंहा दिनै लोमसाव फैनायनि मोनसे उसुबिदायाव जों गोलैबाय माथावरि बायनानै दिनै ब्रह्मपुर सनापुर राङाजान बेफोर लोमसावजोब्बाय आरो बेफोर जाय जोंनि हा हुआ दिनै दैनि सिङाव दं न' बाङा दै सिङाव दङ आरो माखासे सरकारि अनुष्ठान जेरै सनापुर हाई स्कुल सनापुर एमइ स्कुल आरो गुबुन गुबुन गुदि फरायसालि सरकारि अनुष्ठान सनापुर हस्पिटाल बेफोरबो दिनै दै सिङाव लोमजानानै दङ दा बेफोरबायदि जोंहा एफेक्ट जादों माखासे गाज्रि गोहोम गोलैदों थ' बे गाज्रि गोहोमखौ जों बोरै बोस्रांनो हागोन बेनि सायाव जोंहा दिनै जोबोद साननो गोनां बाथ्रा जादों आरो बे बाथ्राखौ लानानै जों खनले सावरायनाय जादों आरो अरुणाचल गभर्नमेन्टनि जों डिसिनिबो बे बाथ्राखौ जों एडभाइस खालामनाय मिथिहोनाय जादों आनखि चिफ सेक्रेटारिबो हरनाय जादों आरो एयारपर्ट अथ'रिटिसिमबो जोङो मेम'रेन्डाम हरनाय जादों नाथाय जोंनिसिम दासिम जेबो मोजां बेबायदि
सुस्रांनायनि राहाखौ सुस्रांनायनि जेबो खबर सफैयाखै आरो आसाम गभर्नमेन्टनि फारसेबो जों एसडिअ डिसि एमएलए फोरजों जों जानायगासिनो बे बाथ्राखौ जे जोंहा माखासे गाज्रि गोहोम गोलैजादों एयारपर्टखौ नाङा नङा जोंनो नांगौ बयनोबो नांगौ जों बयबो लुबैदों हास्थायदों नाथाय अरुणाचल साइडआव बे मोजां खाबुखौ होनानै जोंनि आसाम साइडआव माखासे जोंहा गाज्रि माखासे जोंहा इनफ्लुएन्स माखासे एफेक्टआ जोंनाव जाफैदों बिसेसके आबादारिया दिनै माखासे जायगायाव जोंहा आबाद मावनो थाखाय जोंहा दैया रानजानो गोनां जादों आरो माखासे जायगायाव दैया अभारद्राय जानानै जोंहा दैबानाजों लोमसाव जानो गोनां जादों बेबायदि अबस्था जादों बेखायनो जोङो सरकारखौ जों खावलायनो लुबैदों जे जोंनि बे हालोदखौ नुनानै अरुणाचल गभर्नमेन्टआनो जा इन्डिया गभर्नमेन्टआनो जा आसाम गभर्नमेन्टआनो जा बे जोंनि आसाम साइडआव आफां साइडआव थानाय बर'फ्रा जेरैबायदि एफेक्टेड जाबाय दैबानाजों माथावरिजों बायजाबाय अबा दालां बायजाबाय अबा स्कुला दै लोमसाव जाबाय आरो अबा जायगायाव दै गैयिनि थाखाय आबाद मावनायनि प्रब्लेम जाबाय बेफोर जाहाथे जेंनाखौ जाहाथे सुस्रांना होयो बेनि थाखाय जों बारे बारे खावलायदों आरो रायजोफोरखौबो जों खावलायदों बे खामानियाव जाहाथे जों खौसे जानानै जों जाहाथे मान माथिनो हायो जोंखौ हेल्प खालामो बा सापर्ट खालामो जिहेतु रायजो राजानि मददजोंसो जों बे आफादखौ दानाय जादोंमोन आरो रायजो राजाया मदद होआब्ला जोंबो बे खामानिखौ मावनो